हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ नायजोब, होमब्लासो नोंथांमोना मिन्थिगोन दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायखाबाय जानो हागौ। थेवबो लोगोफोर, आं नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअनि गुसुं आपडेट लानानै फैफिनबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों दालायाव बिलाइ खिलिखांबाय आगै। लोगोफोर, नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों जिसु खेरखातारि, बिद्युत बसुमतारि आरो दिप्ति बसुमतारि। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि कनसेप्ट, डिरेक्सन आरो सुरुग्राफियानो जादों लिसान रामसियारि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों जुनु बसुमतारि आरो नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों किसान बसुमतारि, जगत दैमारि, सुनजु बर', प्रदीप बर', सुनिल ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों बिद्युत जे मिउजिक। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ आपडेट मोननो थाखाय बिथांमोननि बेल आइकनखौबो अल क्लिक खालामनानै ला। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।